नाया बेलसाजोंसो हखायो हनै दाउखाया लाना खारबोबाय दाउखाया लाना खारगासिनो जाहाजावनो। हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबावनाय जाबाय। दा आङो बेरायगासिनो दङ जाहैबाय सागोर सेरनो आरो नोंथांमोननोहाय आङो बै ना बोख्लायग्रा जायगायाव थांनानैहाय गोबां बायदि दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबानो जाबाय। नोंथांमोनाथ' मैयानि भिडिअखौ नुखाबाय माबायदि बेरायनाय। दा बै साहा दिन्थिदोंमोन ओमफ्राय ओरै खोलाहा दिन्थिदोंमोन ओमफ्राय नैबे गेजेरनिफ्राय जानानै ओमफ्राय बै ना बोख्लायग्राखौहाय बे जाहाज सायाव थानानै दिन्थिनायसै आङो नोंथांमोननो। बे गासिनो दा बोरियाव बोखोनानै दंजोबो फट'लानि मोनसे ओरै ओमफ्राय बे दै सेरावनो बोखोनानै नुजोबदों आरोखि बेनोसै सागोरा। दाख्लै आं बैनिफ्राय दिन्थिदोंमोन नोंथांमोननो ओमफ्राय दिनै बे गेजेराव दिन्थिदों। बेबायदि गोरान बोख्लायनानै नुजोबदों। बैजोंबो दिन्थिखांबाय आं नोंथांमोननोहाय ओमफ्राय नैबे गेजेरनिखौ दिन्थिनो मोनाखैमोन बेजोंहाय ओमफ्राय बै ना बोख्लायग्राजों नोंथांमोननो दिनै दिन्थिनायसैलाय। नावफ्रा दा दै गेदेरखाय बोरियाव बोखोजोबना दङ नै माबायदि ना लायग्रा नावफ्रा। इन्जिनसो लागायो दा एसे दिनावहाय नै लोगोफोर जाहाजखौ बेजों पाम्प सोयोनो नै बेजों पाम्प सोनानै सालायलाङो आरो थिंखियानो बेनिफ्रायनो गुंग्रुं गांग्रां होनलायनाय नाख्लायहरनो दैयावहाय लोगोफोर जाहाजखौ गिदिर बानायनानैहाय। बेयाव दङ जाहैबाय राम मन्दिर हनुमानजि दै सेरावहाय। नैबे न'आवसो हाबना नायगौमोन ना लोगोफोर हाबनो मोनला जाहाज बानायग्रायावसो हाबनो मोननाय नङाना जोङो बेजों बेरायजोबखांखाबाय मैया बेखौ नांले जोङोहाय। दा बै जाहाज गिदिर थाग्रा ना बोख्लायग्रायावल' नोंथांमोननो दिन्थिनांसिगौ। बेखौ जोङो मैयानो कमप्लिट खालामखादों। बेनोमोन लोगोफोर जाहाज गिदिर बानायग्रा गेटना नैबेजों हाबनांगौमोन बै आं न' गिदिर दिन्थिनाया बेनो। आं मोननाय नङालै इण्डियानि फ्लेग दङ नै मा भिडिअ फट' खेबनोबो एलाउड गैबावा जाहैदों। गासिबो जाहाज बानायजोबो नालाय गिदिरनो फट'खौनो लाहोबावानो ओमफ्राय जोङो भिडिअ खेबनोसो पारमिसन बिबावो। ओरै गासिनो गारि फिसा दंजोबो नै लाइननो ना साग्रा जेफ्रा गोदान ना माइलाय गोदान मोनसे कम्पानि बायदिखा नामारा ना साग्रायाबो बानायगासिनो दङ खाथिन जे बयनगासिनो दं नै। फाइनालि मोनफैबाय लोगोफोर बेयावनो बोख्लायजोबो नाखौहाय जाहाजजों हमैहाय ओरै गेदेरनि फिसानि ओरैजों ओरै थांनो हाया। फट' लानांगौलायबो मोनसे ए नैबे ओरैजों दोननाया रिजेक्ट जाजोब्बाय गासिन बोरायजोब्बाय इयो गाज्रि जाजोब्बाय नैबे गासिनबो साफा बे सोलिजोबलाया नै ओरैजों दोननाया सालुआ हौरैजों दङ। केरेला स्टाइल नुखायोबो केरेलायावबो बिदि ना बोखांग्रा दङना। मेंबायलै थाबायनो बिरादनो गेजेराव ब्रिज बानायना होदों नै गैलाया साफा बे सेवजोब्बाय नै ओरै थांनायसै मोनसे बियो सेवजोब्बाय फेथेंजोबनायसै बियो जाहाज स्टेसन जाहैबाय इयो। बेखौनो बुङो जाहाज स्टेसन लोगोफोर नायदो नैबे बोराया गासिनो ओरै दंजोबो बे साफा बोराय गोजा बे सालु गैया इयो बे सालु जाले साफा ना मोनामजोब्बायलै ना खारजोब्बाय। ओरै बारा थांले ना खारजोब्बाय बैसिम थांबाय बा हौरैहाय खारनायखौ नायहैगोन जों दसे हौरै सुदो ओरैहाय जाहाज बोरायलै टप लाजाया बेजोंहाय बैजोंसो गोदान दङ ओरैनिसो सालु गोजा जाहाजा
थाव सोगासिनो जाहाजाव बा बिदिसो सोयो थावखौहाय ना खारजोबखायो लोगोफोर एकदमबारे ना दुरुंफ्रा नुवाखै आयु जिन्ज्रिफ्रा आग्लासो मैदेर खाग्रायाबो हाया जेया बेनो नै ना बोग्राया गासिनबो नाव फिसाबो दं देलायबावोसो नै बेनो खाथिं बायगासिनो दं फाग्लानि जायगा मोनाखैदां बैयो जाहैबाय जाहाजनि पेट्रल पाम्प जाहैबाय इयो डिजेल बायदिसिना सोयो बा ओरैसो दङ नै गोगोम गोगोम जाहाजा मेगन गोनांलायफ्रा बेलाय मा फैदेरखोरा फट'सो लानो नंदोंमोन आङो मासथिनि सुवाद फैदेरलाबायो दाउखाया माबा बिबाय थाबावोरा खाथियाव थानानै पे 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 अरे कहना क्या चाहते हो पे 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 मावनानै जानो रोङा बायदि सिखाव साला नाया बेलसाजोंसो हखायो हनै आदा खि खादामांगा थायो गारियाव दं नै बेलसाजोंसो हखायो नै ओरैबायदि एसे हाबहैयोलै आयु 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 माबायदि हमना लाबोयो थोस थाबसो नांलायलांगोनलै बिदि ना बुथारनांगौला ये बड़ी अच्छी बात कही आप बे जाहैबाय जाहाज स्टेसन जाहैबाय बियो ना हमग्रा गोजाखा नामा बेफोरबो गासिनबो पेसेन्जार गारियालाय पेसेन्जार जाहाजा साफा माखासे दासो थांबाय हनै ना हमनो दागालगाव जोबनो गैयै ना हमो मै साप्लायखौनो मिथिया wah aglas jagoनलै मालाबा थांफानांगौ जाबायलै ना हमग्राफोरजों जाहाजावहाय 15 दिन 10 दिन गाहाम थाहैनो लोगोफोर ओमफ्राय नाखौ आइसआव दोनना लाबोयो आयु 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 बै जोबथाजासे थांगोन आं ओरैहाय लामा दोन्दों नै ससे सिम थांगोन साफा ना हमग्रा गोजा नै जाहाजफ्रा जे बानायगासिनो दं नैसिना रेडिनो खामानि जाखिन्दां बे जाबाय बरफ जाहैबाय नै जाहाजाव लांनायसै ना दोननो थाखाय जेया नै बेफोरनो बेनिफ्राय साफा हरैजोंथ' बन्द' गोजा गाज्रि गोजा जाहाजा हरैजों सोलिया आं दहाय फार्स्टआव देखायनाया माने बे सोलिजोबनो जाहैबाय ना हमग्राफ्रा बेजों नायाखौ नै बेयावनो बोख्लायजोबो हरैजों बोख्लायजोबो निफ्राय लानानैहाय ओरैजोंहाय ना बोख्लायग्रा गोजा बैसिम टपलेट ना बोख्लायग्रा बियो ओमफ्राय बेयो बै न'आ ना फानग्रा मार्केट बायदि बाहागसो फानो केजि नङा बेसेनि नाथाय जों दाखाल नाथुर बायना लाङा 200 थाखानि गोबां 1.5 केजिसो जागौमोन 200 थाखानि बायना लाङा जोङो दा बेनो लोगोफोर खारलांलायबाय हनै गाबख्रावलायनाय बेलासि सम जाबायबो दा बेखिनिखौनो दिन्थिनो गोसो थाबावदोंमोन आं नोंथांमोननोहाय दा आंनि दिन्थिनाया जोब्बाय लोगोफोर ओमफ्राय हरैजों दिन्थिनो हागोन ना हाले हरैजों दिन्थिनो हागोन ना हाले मिथिला हरै थांनो नागिरबावदोंमोन आङो हायो ना हाया र' हायै बायदिब्ला नाजाबावनोसै ओमफ्राय थांनो नाजानोसै हरैबो दिन्थिनो नाजानोसै नोंथांमोननो खालि हो गया माथि खालि जाबाय बिसोरनिया हाब जोंखौसो खाहोबावबाय नामाखौ वा
ना लाना फैलायबाय हनै ना लाना फैलायबाय बथि लखा न'आव साजोबलायखाबाय हनै बिनिखायनो बबेयाव बोख्लायगोनलै बथि नै नाया नै बेबो दाउखाया लाना खारदों नै दाउखाया लाना खारगासिनो जाहा सायावनो दाउखाया लाना खारगासिनो जाहा सायाव थेलावनो थेल साला दाउखानो जाङि सिङाव 10 मिनिट सोना लानो हायो आं बादिनाङोबा फै 10 मिनिट सोलायगोन चेलेन्ज